बर'फोरनि गेजेराव मोनसेनि उनाव मोनसे जाथाया जाफ्लेगासिनो दं। बेयो माब्रै जानो मोनगासिनो दं, माब्रै जागासिनो दं, बेसो मोनसे सोंलु जानानै फैदों आरोना। आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जालाङोबा सिगाङावनो बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। गिबियावनो आंनि बैसोनि देरसिन आरो उन्दै साफ्रोमखौबो खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, जोंनि बर' फिल्मनिनो सासे एक्टर, बिनि हिन्जावआ हरावनो गोमानानै दं। जों बिदिब्ला ब्रादारनिफ्रायनो माखासे खोथाफोरखौ मिथिना लानि। खुलुमबाय। आंनि बे गेदेरनि इउटुबाव आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। आंनि जाय हिन्जाव रैसुमै, नों बहा दं? नों जुदि फैनो रोङाब्लाबो आंखौ खोन्थाहर, आं थांनानै लायगोन। आं नोंखौ रागाबो जोङाखै, आं जेबो बुङा। नों फैनानै आंजों थाफैफिन। नों मा बाथ्रानि थाखाय बेफोरबायदि ओंखारलांदों, नों आंनो खोन्थालांनांगौमोन। मोनानि समाव मानो बिदि ओंखारखोमानानै थांनांगौ? जुदि नोंखौ सोरबा लांफैदोंब्ला नोङो खोन्थाहर, आरो सोरबा जुदि बेखौ लानानै थांदोंब्ला अन्नानै बेखौहाय हगारहर। बियो हाबा जाखानाय मानसि। हाबा जाखानाय मानसिखौ लानानै थांनानै जेबो लाब गैया। आरो नोंसोरो मिन्थिखागोन उनावहाय बे हाबा जाखानाय मानसिसो होननानै। जाय मानसि लानानै थांदों, नोंथांमोना बेखौ अन्नानै हगारहर। आरो जुदि नोंसोरो दोनफैनो हायाब्लाबो आंनो फनाव खोन्थाहर। आं फन नाम्बार होदों, बे नाम्बाराव खोन्थाहर बुनानै। आं आंनि हिन्जावखौ बुवाबो मुवाबो। आंखौनो मिन्थिखागौ रैसुमैया, गावनो मिन्थिखागौ आं गाव गैयाबादि मा सिस्टेम जायो, मा हालोराव थायो। जायाबो लोङाबो, गाव ओंखाम जायाबानो आंखौबो जाया होननानै मिन्थिखागौ। दा आंनि गोसोआव बेसेबां दुखु दं बे थांनायनि थाखाय। आंथ' रायाखैबोमोन, बुवाखैबोमोन। मानि थाखाय आंखौ बेबादि खालामलांखो? रैसुमै, नों अन्नानै फैफिन। आं नोंखौ बिदि गोदाव सोराव जाजानो लुबैयाखै। आरो नोंसिनि न'खरनिफ्राय आंखौ नागिरनो थिनदों, आरो नागिरनो हायाब्ला आंखौहाय मा खालामनो नागिरदों नोंसिनि न'खरना? नों जेबो बुजिया, बेखौ मिथिया। फना मानो सिम गोदान लादोंबाबो फनखौ मानो हरा? नों खनसेथ' बुनानै खोन्थाहर आंनाव। नों फैनो रोङाब्ला आं नोंखौ लायगोन। आं नोंखौ मिन्थिखागौ, नों जेरावबो थांनो रोङा। लांफैग्रा गैयाबा नों जेरावबो थांनो रोङा। आं बेखौनो खावलायदों, नों अन्नानै फैफिन। लोगोफोर, सोरबाफोर नुसनबायोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना फन हरनानै खिन्थाहरबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, आरो गुबुन मोनसे भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। लाभ इउ अल।